मैथा गायनो नागिरदों आं लोगोफोर खादा लाबायनो खादा लानानै थाबायगासिनो आं मैथा खाहैनो ओरैनो नोंसोरो मैथा खानायखौ देखायलांनो होननानै ओरैनो ससे भिडिअ लाबाय आरो आं लोगोफोर लोगोफोर नोंसोरो नायलांबाय थादों आं मैथा खानायखौ लामाया हाब्रुथारलै लोगोफोर अखा हाबाय थानानै दुब्लि बारिनि लामा ना मोसौ थांलाय फैलाय लाबोबाय थानाय ओमफ्राय जा लेथ्राखा मैथा खानो फैनाय लामाया नायलाय लोगोफोर बेसे हाग्रा बारि बैयावसो दङ मैथाया बै दंफां नुहुरनाय सेरथिंसो आरो ओमफ्राय बेजों हाग्रा गेजेरजों थांबावनांगौसो लेवार बानांगौबाथाय सेसखासो आरो लोगोफोर जा गिखायो आं लेवारखौ माबा थारुनबारि सेरावसो फोनाय ना लोगोफोर ओमफ्राय दाथ' हाग्रा दुजोब्बाय ओमफ्राय होमबाबो थांनांगौ जायो आरो नै हाग्रा बारि गेजेर गेजेरसो नै लामाया नालाय बैयावसो आरो मैथाया हनै होमबाबो थाबायलांसै आं हाग्राबाबो लेवारल' दा बाथोंसै लोगोफोर लेवार बाबाथाय गैखाला आं आरो आयौ लामाया बिदिजों थाबायनांगौ नै लोगोफोर जोंना मैथाया हाग्रा बारिसो नै सिनायलानो मैथा नामा जेबो आं लोगोफोर नै मैथा बारियाव मोनफैबाय आरो मैथाया बेनो जोंनिया अयथासार हाग्रा जाबायलै लोगोफोर दुब्लि बारियाव फोनाय ना हाग्रायालाय जाखासिगोन ना नै हाग्रा जेबो मैथा नामा सिनायला ओमफ्राय इथिं साफा थारुन गोजा आरो थारुन बारि सेरावसो फोखादों नालाय नै इथिं थारुन गोजा आरो ओमफ्राय बेखायनो हाग्रा जादों लोगोफोर आं मैथा खानायखौ नायलांबाय थादो होमबा खादाखौ बबाव दोनबावनो लोगोफोर खादा दोननो जायगा नागिरनांसिगोन आरो आन्दायबाय हाग्रायाव दोनबाबोथ' लेवार बागोन ना बबाव दोनबावगोन दे आङो बारा बुरजा खाया आं एसेल'सो खानानै लांगोन जेरैबो हाग्रा लेवार बालांनांगोन बेयावसो दोनसै आं नै लोगोफोर गयावसो थिखोनानै दोनबाय आं बेयावनो थाथोंसै आइ माथो गोग्लैलांनो नागिरो नैयाव आलायबावनोसैसो आं गोग्लैयाबानो जाबाय मैथा बिजौआबो बोरैबा हाग्रा बारि सान्दुं नांनाय जायगायाव फोनायखाय बोरैबा गेरेबफा गेरेबफि जाजोबदों लाखिनो जा गोखै मैथायाबो केमेरा मैन गैया लोगोफोर केमेरा हमग्रा गैया हारसिंसो हमनानै खादों दिगदार जायो आयौ मा नांथालायखो खाखांबाय आं लोगोफोर मैथाखौ नै खानानै लाबोबाय आरो थोबाय आरो बारा बुरजा नाङा इसेबां बुरजा खानानै लाबोबाय आरो आं लोगोफोर मैथा खाखांनानै एबार थाबायगासिनोबाव आरो नै खानानै लानानै फैबाय आङो मैथाखौ थांगासिनो लोगोफोर न'आव थांसै खाखांनानै मेंलायबाय मैथा खानानै अमानि आदार हैनोसैलै आं लोगोफोर अमा आदार हैनो नागिरदों आरो नै आंना अमाया लोगोफोर आरो बैथिं मासे दङ
जागासिनो दाउआ डिस्टार्ब जाफाजोबो आरो मासे हैबावनांगौ नै लोगोफोर मासे दंबावो आरो आदार राययाव लाखाबाय मासेनिखौ मानैनो होग्रोबाय मानैया खाथि खाथि नालाय बे फिसा टुलटुलिनो आरो लोगोफोर नै मानैनो होबोखांबाय एबारैनो होफैबाय बेखौ बेलेगथिं दोनो नालाय आलादानो बेखौनो होफैबाय आरो आं एबार जाखायो दाउआ नालाय खिथु खिथु होसोबोखायो आरो बोरमा लायनो बे लामाजोंनो रिटार्न फैफिनबाय आं लोगोफोर मोनाबायना अमा आदार आरि होखांनानै एबार बोरमा लांनो फैबाय बोरमा लांखांनानैसो ओंखाम ओंख्रि संहैनोसै आरो लोगोफोर दहायनि मैथा खाहैनाय खाथियावनो आरो लोगोफोर बोरमाया ओमफ्राय आं दहाय मैथा खाबाय नालाय मैथा लाबोबाय ओमफ्राय लाबोफानो हायाना डिस्टार्ब जायो ओमफ्राय बोरमाया माथाम दंना ओमफ्राय माथाम गोजोखौ लाबोनो हायाना मैगं लानानै बेखायनो आं गारबोदोंमोन आरो लोगोफोर दाहाय लांफैनोसै होननानै एबार फैफिनबाय आरो आं लोगोफोर बोरमा लांनो होननानै लोगोफोर सब बिदिबा लोगोफोर आं बोरमा लायनायखौ नायबाय थादो बोरमाफ्रा आंना गाबगासिनो माथो गुनानैसो दङ मासेया हा गुरैनाव खानाय आरो हनै मासेया गाबगासिनो आरोखि लांफैला साननानै गाबदों बे नैबे मासेया गुनानै दंखायो ओमफ्राय बैयाव मासे दंहैनै ओमफ्राय नैबे मासे आरो बियो जा गाबखाबाय दहाय आं मैथा खाबानो गाबबाय थानाय खोनानाय आरो थाबायासै दहाय गाबबाय थानाया हा हनै मासे गाबनाया थांग्रोथारबाय हा मोनाबाय दासो गांसो जाबाय नामा लांनो फैनायखाय दहाय जानो सम मोनाखै बोरमाया आंना बेखिनियानो आरो लोगोफोर नै बेयो जोंनि थारुन बारि आरो थारुना नायदो नै लोगोफोर आं मैथा खाबायनाया हबाय थारुनावनोमोन गय सेराव बयलार बेदर संबाय लोगोफोर बयलार दालि गोदौबाय दालियाबो मैथाखौ सङासै आरो लोगोफोर दिनै दोनथ'बाय दिनै माने बेदर लाबोबायना बेखायनो आं मैथाखौ सङासै नङाबा बेदर लाबोबा दालि जहल मैथा बाथोन संनो नागिरदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय मैथाखौ दोनथ'बाय बयलार बेदर संबाय ओमफ्राय बिथिं दालिखौ संबाय आरो नै दाथिं बयलार बेदर लोगोफोर दिनैनि ओंख्रिया बेनो आरो जोंना लोगोफोर नै लोगोफोर आंना बेदरा एरथ'नानै बिदि जाबाय दै होनोसै आंनियाव दै होनानै लानाय र' दैखौ लाबोखानानै दोनफैदों आरो आं लोगोफोर एसेल' होगोन गोबावयाव संखाबाय आं जाबाय गोदौ होनोसै बेखौ दालियाबो जासिगोन नै बेदरा मोनबाय लोगोफोर आंना बिथिं दालियाबो मोनबाय